langsokma tai malaima pandani tihano ani kakaham tai hamjama yaparo ora phai manjak khaikya sini laibumani soba khlai thainai NLFT ni General Secretary Boromganang Upendra Rian Monoban kakaham tai hamjama yaparo salkorma dofani komno wansugino tini sigjora sakra sakha sei Boromganang ani tako kamini de boromano kai ani khuluma yaparo wani sai sakra ani jara bonani khuluma yaparo ora phaiman jak khaikya salkolokma ana haino along bisingo tongkha nokha ha tal nugya salkolokma along bisingo tongoi sei Bangladesh tika hasteo khai bo onek kosto mani tongkha jora kaisa sing eglogeno jelo bot katilaicha tidini salo bochini o lamsokma tai malaima pando phaimani bagani bakha belaitheno tongkhogo bomkha sini takok utpol bonakai diom thai nijotono sino bono ani khakaham blaike hamjama yapro bono o damsabo tini khornai tini je जों सेंट्रल गभर्नमेंट बाय एकर्ड जे खालामनानै सुदु जों डाइरेक्ट थांगै चिनि बे अजमारक माइया रायबाय बाय इंटेलेक्टुअल थानाय चिनि ताको बिटाइटास सेमन बागै गरनबां आनि खाकाहाम ताइ पाइप्लाया हामबाय माया फार अर फाइमान जा फाइका ते बतंग चिनि रमणी कलै अहा अदफाननि बागै दिनै लांमा जुदि जौै थांखाय मुसुरनाय फट' पान्दाबो बस सफायखाना खामो अ पान्दा सफायनानै बागै दिनानि खाखुफु बेगनां लामसबो ब्लाके हामबाय मायाफोर अरतेबो गोबांमा एटिटेट नि सभा खालायनाय अजमा ताइनरक जारा बुसकांगो तंनाय चिनि मिडिया फ्रेन्ड्स जारा सिकिउरिटिनि अर बिसिंबासां हाबै तंनाय बेबांनो आनि खाकाहाम ताइ हामजामा याफार तिनि मक्काग्लायमानि पान्दाया म हामजागमानि कथालायमानि पान्दासे हिने आं मानसबो अर सालकरमा जों चिनि दफानि बागै जों सभा खालायखा जों खरचा ताइ खरचानो सिनिलाया खरचानो ताइ खरचानो जों मुथु खालायलायमानि पगलायि थांखा किन्तु चिनि लाइबुमानि मारि तो तंग थांगोना अ लाइबुमानि मारि न जों ता वैसा मुथु खालायनायनि बागै न जों वान सुब्लायखा जेहेतु आं एटिटेट नि एडभाइजार दङ जों सालायखा सालसा जों आसिकसा दफानि बागै जों सेक्रिफाइस खायखा लांमारिखा आरो गसब जाखा जों सालसा बदा मालायलायनाय चिनि अजमारावनो जों बरम दैमाया दा दिसा कांसा ततराव ओरैनो अकगनो वान सुबैनो मोजां द्रप खालायै जों तिनर पान्दा खाय बरम दैखा खैखांखां जाखाय सबावो दिनै जों केबाय खरचा मालायखा गोबांनो बर' थैखांखा दिनैनि साल' आं बर'नो सेलुट याफार पान्दानि सिगाङाव जों बर'नो मुंखौ खालायो दामनि हिंगाखाय चिनि हा दखाननि बागै बर' लांबारि थांखा अब सुदु एटिटेटनि सिनिया हानि बागै दखाननि बागै जारा सेक्रिफाइस थैखा जारा लांमारि थांखा जेल हाबै तंखा जेल बिसिङाव ताबुबो तंनाय मिया आनो जेलनि पेरुलर यगनाय सलिन कल यानो फुन खायो सा जोंथायखौ पुरु यग सिनाय चिनि बागै खेंगर वान सुजादा आं साका नंनि बागै वान सुजाबैनो दङ सामुं तांजाबै दङ दोरोखाय जों नरमाबो फियनानै बागै जायखौबो दङ चिनि दियम थाय खासिबो साइखांगा तापु
गोबाङा बर' जेल बिसिङाव मुक्ति खालायजा सबजा अ दफा हानि बागै दाबो 20 बोसोर 18 बोसोर जेल बिसिङाव हाबजा तीन सालाव अ पान्दानि बिसिंखै आं बर'नो मुक्ति खालायो बर'नो बाने हामजाकमा खायरकमा याफा बर' बचिनि दफानि बागैनो आलम बिसिङाव सबजा ताकुराव बुखुरो और गोबां मानसिनि चबाव तंने बुखुक समर तिनि फाइजा गरब सालसा और दफानि बागै गरब सिलाय दंखा गंने लांमानो गरब याफारि रिखा बुङा बुफानो याफारि थांखा केबो मावै समैसा रिखा केबो जोङो पुलिस नि यागनि फियनानि बागै जोङो लामा खुनुगै कटन देवै जोङो फियग्रा हता तिनि साला जिनि बुखुक जों जतन नबो आनि सेलुट दिव बरना आनि जतननि बरम कत आं बरना याफा लाइबुमा सिजानानि के सुदु सोलानि सिनिबो एमला गोबां मा बेफ्रा खास्तेव बोरि रावबो सबा खायनानि रं रिनानै कुमारी मदति रूपश्री बरबो सबा खायनानि बुंनोबो लाइबुमा थांबो आपत खामारो तिनि कंथुं दाबो गुसकांगो जिनि तामो उन्नाय जिनि दफानि अतिप्रासानि तामो उन्नाय अबसिसे माचाब लायनाय तिनिनि जे पान्दा सुदु मालायनानि सिनिया तिनिनि अ पान्दा जों चाब लायनानि गतिके चाब जागनानि गतिके गुसकांगा आगलायनानि तामो सामुं तांखाय जों चाब जागनो अकनो सालायना बागै जों जोंनि मालायमा अमति पान्दा बुसकांनि सालते बंनाय जों वान सुगै तमु जों बुसकांगो NLFT ATTF jointly district wise जों खालायनानो जों सायख'नाय म चेंद्र चेंनासे सुरखायखौ जिनि मानथायनि चबा जों भारतनि संबिधाननि बिसिंखै बाहायखै तुबनानै जों जारा सोलोंजाक ट्रेनिं रिजाक सेक्रिफाइस खालायजाक जत्त बरम गोनां जत्त सेंग्रा जे अरतंगो मचिनि दावाइसा सिलायबाया जों जिनि मुभमेन्टनि बिसिंखै जिनि मानथायनि सेक्टुमनानि बागै अमतिनि जों सोलोंग्रा जों खुलुमनाय दफानो साबा हामजा दफानि बागै साबा सेक्रिफाइस हैका लांमारिखा जेल साबा हाक्का अमचों सालसा प्रुफ खालायनाय आबताय बिसि दिन लग्ला जों NLFT ATTF PNB ताय गोबां म थारंनो गैयै जों कन्ट्रा देमानो बोसोंनि सालफिननाय राजनीतिआव आं फाइका नुखा राजनीति तामो जिनिस साबो कबलजा और फैया नुख फैया नर नुख नान एक्टिविटी सिकुम सा कैसा उसिकंनि कक सावन आं छात्र रबाय मालाय नहीं थांमानिया आनि रामचंद्र गातनि कैसा सामनि बागै चीफ इंजीनियर बाय मालाय मानि परे हेल्थ डिपार्टमेंटनि डायरेक्टर बाय मालाय नहीं थांमानि आनि एलाकानि कैसा थाना उद्बोधन खालायनानै कैसा आ नक बुंनि नांगिया आबनि एन सिनानानि बागै कैसा सिटी डायरेक्टर बाय कक साइरिना नि थांमासो बुले आं प्राइवेट डिपार्टमेंट डायरेक्टर नारो थांजाखिनि थांगा फेखेन आरो चिनि कलेज NIT नि गोबां मा इक फाइनि तिनि जत्त गोबां चारे आनो मालाय कानो रं पासा जों स्कलारशिप माय मतेन थिखे 6 मास अचारे डायरेक्टर ऑफिसर थांगो साइट नांदैया डायरेक्टर yang buskan talari wo उपलब्ध थे सामुंकांनि दं जयन तारिका ऑफिसर आसुदिया केबो मालायना नाय बरोबा मिनिस्टार आरो थांगा हिंजाखाय तामु स्कलारशिप नि मालायना हिंजाखाय बनो परमिशन जायो मालायना परमिशन बिनेरो माया आजराव आंगरनो पगुरिका आंनि कैसे SDM बाय मोहनपुरो विजिट दंगो पाई 3.5 टाउन आं फायनाय NCC नि कैसे हेडक्वार्टर
खवाइसो मुनियाव उंनाय आबो एडिसि एलाकानि आं लैंड अलटमेंट कमिटी नि मोहनपुर सब डिविजन चेयरमैन खाना मीटिंग को के आबन परे थाई फिरखा इनिशिएटिव नामानि परे राज्यपाल चीफ मिनिस्टर नि लग लगी अपॉइंटमेंट नावई मिया खाई रविवार संडे मिया प्रेस मीट मारिका 15 जना जेसाराइनि MIS अकाउंट NITO बंद खाइरिका तिनी खलक बिनानिको खलक जांजाकाय हाई कोर्ट केस सुनाय छात्र रंनि कोन भूल करे जे रां बिसि दाय रहमान निसि बुले बनखाय नोंताङै एक्शन नायनो छात्र नखरबा नों एक्शन थाका आबनि बागै बर साइमानखा अमनि खाना सने आं राज्यपाल बेटेसा मालायनो जाक आबा आलादा प्रसंग ताबो कखुंखा दिल्लीआव एकखुंखा आं दिबो नबागे कगलामो आंबो एंगेज हुंखा एंगेज नि बिसिंति थायै आंबो साइमानखा एकट तामुना एकट जखन उंनानि इंखाखाय चुक्ति नांखा फंखाय चिनि बर रखौ रुंलायसा मुंदा लायनानै आं लकासा मुंदा दिगि लकासा मुंदा गोबां